Tamuni bagi nyorok oba hai organize kaya nangka rang kibiwe ba oba hai salno muju kaya tangi kaya nangka. Pulang joto nak kulung ya kalau sini bisa kaya kimi di orang no. Tam nih malah
bele tini nong ituino lukurong thani kok sogui tini oro borok joma angkha tini khlaimani karon hogai जों सिवा अबचिनि बुबाग्रा बसंनि सिमालां होनाय किन्तु जों साइसिम सिमानो किन्तु अजा कोनो सेरकम इनिशिएटिभ ना हाजाया काम खायनानै अबनो नायथकाय दिसावै तननानै चिनि मुकुमनो आबन बागैनो अबो हायगै जों जखनते आंसु जे चिनसे सिगां गोबां बरंनो अ सिमलांनो नायथकाय दिसानानै लुकुरंनि बसकाङो दिसाना बागै चाइथखा किन्तु सेरकम ख्लाइमालिया बंनो बेलाय हामबाय मारुओ ताइ 2019 नो जखनते जों याक बा याक मिलिलायै जतनो कबमान परे जत मिलिलायै अबनो साब खाइलायगा आबो रंनो बेलाय हामबाय मारुओ दिनै अनेकजन मानजाया ओंगिफान मानो वाटै फाइमानि बागै ककरै नगो तंगो दैफोनो चिन बुबाग्रा बिरबिक्रमनो मुजु खाइ किसा खुमबक जाबायदि जानजानि फुटो नगोफान दंहांगा आबनो अनेक खा वार हामजां मुयाफोराव होनाय आबनो बरमयाफोराव होनाय जंजांनाय दिनै ख्लाइमानि कारन हंगाय जों कक बायद गोबां मानो सागा जे चिनि अर बुबाग्रा बिरबिक्रमनि सिमलां दङ बुबाग्रा बसंनि सिमलां दङ थाइबो नायफैगा प्राय बरनो किन्तु सेरकम ख्लाइ जायगा जों अबनो बलं पाइमानि परे बाहायके बलं नाराकमान अबो बलं गुबुंयावै तनैमान आबनो चाइथमा बिसुनो तिनि एनि टाइम फाइगा हंगाय जाब्रा दङ हायफोनो जाब्रा बम बासावै जों बक साइमानबा बाथारि लेलाय थांमान अबो हायके जागा दङ त आबनि बिसुनो 17 May चिनि तिनि सालो चिनि बुबाग्रा बिरबिक्रम अ संसारनो याकारमानि साल जों तिब्रा सारंनो याकार खालामनानि साल बेलाय एमने खैतो वान सुकांगाय तहना आजरा हामियानो हनै मानो चिनि आफरनो होजेनो चिनि कपाल बिरमान काबिया आबनि बिसिं जों तो सालाय दंलाय चिनि बुबाग्रा बिरबिक्रम संसारनो एकदम तामनाय आर्किटेक्चर चिनि बुबाग्रा आर्किटेक्ट अब हागे कोकमा प्रचार खाइ दङ किन्तु बिनि जेता पाइथाक बिनि लेलामु आजागनो ताक्सु जरा कुनो खलाय जागे हा अंगै दंने थानाय अंगरगो नरक जखन नुबायना साइ दङ आबनो तयै किन्तु केबो सेरकम आबु गया हायबनो आंकुनो खा चिकनिया आबनि बिसिं तिनो तिनि सोसाइटी 7 दिन खा प्राय 7 दिन ऊपर होना डिफरेंट सिमिं जों वान सुका चिनि बुबाग्रा बिरबिक्रमनि थेमा सालनो जों बाहागे बरम दैमान होनाय वान सुलायमा परे जों चिनि सोसाइटी दंनाय र आचुलाय कक सालायका तो अ जागा विशेष खाय चिनि सेक्रेटारि ताइ चिनि गला दंनाय जत मेम्बर रंनो मिलुयै आमन परे खरकसा माने गभर्नमेन्ट नि बम मिलुयै अबनो फुंनो फुंया सामनो सालया वाटैना वाटै हिया वे सिसा जरा सामु चलिवो अबनो पाइरि तिनि बाहागे बुसकाङो तुबुइमान होनाय तो अ सामु खाइतेने अनेक केबो मुं वाटैनि दिदिया साथुं दिदिया अनेक केबो मुं खाइगा हायबनो जों खाछि गनिया जों खलाय दङ कारण चिनो अब मुकुमो जों रमैना रांनाय हिने जों सोसाइटी खाचङो आबन बिसिं जत लुकुरंनो काइसा कगनो सानामु सङो जे फाइदि जतनो अब पाल खाइनो नारागलायनो कारण सरकारनि पखे नासिगै दंहांगा आं खाचङो अब ताइ साबसे जों लाखा चिनि बुबाग्रा बिरबिक्रमनो बरम रुवै एयारपोर्ट बिनि मुं खाइ माने इउनिभार्सिटी बिनि मुं खाइ माने एमबिबि इउनिभार्सिटी ओ ताबु बिनि जेता मुर्ति आसुनानै आबो खबर दङ चिनि खानियो आबो रक खलायमा बाय अ जागा खलायानि कुनो माने गरै बरम द जायगा है आं खासङो आबन बिसिनो जों दिनि सोसाइटी मिलुइ दिनि अर इ थाइजा का बगै खानो बनो प्लास्टार खलायबानो किसा नायथकाय दा तनै मानो नै खायमान बिसिं दिनि अर टाइल्स रगुइ सुखाइति सागा जे सुखसाक चिनि सोसाइटी खलायगा आरो ताइ कुनो सोसाइटी जों बाय गोनैया इंगा आबन बिसिं जों दिनि माना मुसुमानि चिनि बुबाग्रानो ताइ चिनि राजमातानो हायफान अर तंतो दै बंनो खुलुमुनिया फारो बर गरिखानो आशीर्वाद खलायतु आर बुबाग्रानो आं ककचाना मुसुमो बुबाग्रा जेता जों सायमानो थानसानि मारि तयै दिनि हाक्तार चिनि तिब्रा सरंनि बागै कक साना थां दङ तो आ कक गाहाम गोरोंै चिनि तिब्रा सरं बागै साजाक तो होनाय इसोरंनि थानिबो सानो ताइ फाइनाय फातार हाक्तानि फिरक फाइगा हंगाय रिक्वेस्ट संनाय बुबाग्रा फाइ एटलिस्ट अर वाइसा खुमबक फाइतो होनाय कारण अब चिनि तो गलायो न खलायताय आबन से जतन से बिसि चिनि बुबाग्रा संनि अब बंनि सिमलां बिनि दादुनि सिमलां तो आं खाचङो चिनि बुबाग्रा फाइनाय होनाय अर खुमबक फायना होनाय